लोगोफोर आं गिबियावनो मोनसे बाथ्रा बुंगोन आं बेबायदि भिडिअथ' लाबोआ जेनेरेलि लाबोनायखौ टटेलि गारबाय थेवब्लाबो आं दिनै लाबोदों मानोना जों अराय सम मोनसे जाथायखौ नुगासिनो थादों जोंनि बर' हारियाव बर' जातियाव बा बर' समाजाव बे जाहैबाय मा भाइरेल माने गोसोबानो भाइरेल जायो बयबो भाइरेल जायो आथिखालाव आरो दा नोंथांमोना मोनसे भाइरेल नुबाय थादों सासे मुंदांखा बर'नि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार इउटिउबार बिथाङा फान्थावस्रि नामा नामखौथ' मिथिया फान्थावस्रि नाफाति बेबायदिसो नुदों माने बे इउटिउब चेनेलखौ आङो नुनाया बांद्राय गोबाव जायाखै माने 7 डेससोल' जाबाय बिनि सिगां नुफेराखैमोन आरो दा बिथांखौ नुनायनि साननैसोनिफ्राय नुबाय मा बिथाङा भाइरेल जानाय स' बिथाङा मोनसे भाइरेल जादों बे भाइरेलनि सोमोन्दै आं 1%बो बुङा नाथाय उन्दै गथ'फोरखौ जायफोर गथ'फोरा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारबो नङा जायफोरा मबाइल लायो नाथाय बिथांमोना मिथिया माबोरै भाइरेल जानो हायो बिथांमोना भाइरेल जानायखौ ओरैबायदिल' साननानै लायो जे भिडिअ फट' बायदिसिना होनानैल' भाइरेल जानो हायो बेबायदि साननानै लायो नङा बै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं बेखौ बुंनो लाबोदों जे नोंथांमोना भाइरेल जानो हागौ माबायदि नोंथांमोना नोंथांनि मबाइलनि दारैनो भाइरेल जानो हायो मबाइलखौथ' हेकबो खालामनो हायो आथिखालाव गोबानो बुङो आइफनखौ हेक खालामनो हाया एन्ड्रइडखौ हेक खालामनो हायो बेबायदि बुङो नाथाय फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन ओरैबायदि जेबो इलेक्ट्रनिक्स डिजिटेल गेजेट गैया जायखौ हेक खालामनो हाया इजराइलाव मोनसे टेक्न'लजि दङ हेकारफोरनि थाखाय हेक खालामनाय मोनसे टेक्न'लजि दङ बै टेक्न'लजिजों एनी टाइप अफ सफ्टवेयरखौ हेक खालामनो हायो गोसोबा स' बेबायदि हाई लेभेलनि टेक्न'लजिखौथ' आं बुङा नाथाय जोंनि मबाइलखौ हेक खालामनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा स' बेनिखायनो हेक जानानैबो नोंथाङा भाइरेल जानो हागौ आरो नोंथाङा फट' दिखांनानै गावनि जोबोर मोजां फट' दिखांनानै जुदि आपल'ड होयोबा बै फट'नि दारैनो नोंथांखौ एडिट खालामनानै बायदिसिना रोखोमै नोंथांखौ भाइरेल खालामनो हायो आरो डाबिं खालामनानै नोंथांखौ मा खालामनो हायो भाइरेल खालामनो हायो डक्टर भिडिअ बानायनानै माने डक्टर भिडिअ नोंथांमोना मिथिगौ फेक भिडिअ माने नोंथांनि पिक्सार थागोन नोंथांनि भिडिअ जागोन बैहाय ओरैबायदि नोंथांजों खुगाजों माने लिपसिं खालामनानै ओरैबायदि भइस डाबिं खालामनानै होगोन नोंथाङा बुंनाय बायदि नुथारगोन बा नोंथांनि खुगाखौ ओरैबायदि चेन्ज खालामनो हागोन गुबुननि खुगाखौ लगायनानै मोखांखौ लगायनानै बुंहोनानै नोंथांखौ भाइरेल खालामनो हायो स' बायदिसिना रोखोमै नोंथांखौ भाइरेल खालामनो हायो नोंथाङा बायदिसिना रोखोमै भाइरेल जानो हागोन दानि जुगाव आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स फैबावबाय दा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स जाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ ट्राक ड्राइभारनि लाइफखौ टिचारनि लाइफखौ सोरबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारनि लाइफखौ सोरबा गेदेर मटिभेशनेल लेक्चार होग्रा मानसिफोरनि गासैनिबो लाइफखौ जानो थांगासिनो दङ स' आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै बायदिसिना भिडिअखौ पिक्चारखौ बायदिसिना कडिंखौ सफ्टवेयरखौ सेकेन्डआवनो बानायनो हानाय जाबाय स' ओरैबायदि फिउचाराव फैगासिनो दङ ट्राकखौबो बासखौबो कारखौबो बाइकखौबो सालायनो थाखाय ड्राइभारनि गोनांथियानो जानाय नङा ड्राइभारनि पाइलटनि गोनांथियानो जानाय नङा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआनो रबटनि दारै सालायगोन एबा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै मा पाइलट गैयालासिनो कारा नोंथांनि न'निफ्राय नोंथांनि सेराव सफैनो हागौ हे कार खारबो होनबानो मोनफैगोन ड्र'ना बिरनानै नोंथांनि न'सिम सफैगोन स' बायदिसिना जानो थांगासिनो दङ स' बेबायदि जुगाव नोंथाङा भाइरेल जानाया जेबो गेदेर बाथ्रा नङा स' नोंथांमोना फान्थावस्रिनि भाइरेल जानायखौ नुनानै सानदों अ फान्थावस्रि बेबायदिसो नाथाय लोगोफोरा आं मोनसे बाथ्रा बुंगोन जायखिजाया सुबुङानो जायखिजाया समावनो गोसोबानो भाइरेल जानो हागौ दानि जुगाव स' जायफोरा भाइरेल जायाखै बिथांमोना लाकि होनना बुंनांगोन भाग्यबान होनना बुंनांगोन मासे गोरोन्थि खामानि मावनानै मबाइलाव आपल'ड नोंथांमोना सानदों डिलिट खालामबानो डिलिट जायो नाथाय फ्रेन्ड्स नोंथांमोना मोनसे बाथ्रा खिन्थागोन मबाइलजों जायखिजाया मुवाया माब्लाबाबो डिलिट जाया मबाइलनि टेक्न'लजिया सफ्टवेयरा बा कम्पिउटारखौनो बुं जायखिजाया बेबायदि डिजिटेल गेजेटखौनो बुं ओरैबायदि सिस्टेमाव दाजानाय बे माब्लाबाबो डिलिट जानोनो हाया स' जाय डिलिटखौ जों नुदों बेखौ भार्चुवेल डिलिट माने नंखाय डिलिट होननानै बुङो भार्चुवेल डिलिट बै डिलिटआ जाबाय दसे समनि थाखाय नुथ'यैसो नाथाय जाय सुबुङा सफ्टवेयर इन्जिनियार बा मबाइल टेक्न'लजिनि इन्जिनियार बा जायखिजाया डिजिटेल इन्जिनियार बिथांमोननि थाखाय जायखिजाया मुवायानो डिलिट जानो हाया बिथांमोना जायखिजाया डिलिट खालामनाय मुवाखौ सेकेन्डआवनो सब दिहुनफिनजोबनो हायो स' डिलिट होनाय जेबो गैया स' डिलिट खालामनाया जों जायखिजाया मुवाखौनो बेनिखायनो नोंथाङा खनसे जुदि बै मबाइलाव माबा मोनसे जुदि फट' भिडिअ रेकर्डिं दोनदोंबा बेखौ रिक्रिएट खालामफिनजोबनो हायो स' बेबायदि सिस्टेमाव दाजानाय आरो बेबायदि जाथायफोरनि थाखायनो दिनैनि थासारियाव मा नुबाय थादों जोङो भाइरेल जाबाय थानायखौ नुबाय थादों आथिखालाव मासे भाइरेल जानाया मा डिलिट जानायनि उनावबो भाइरेल जायो
खायसेया बबेखानि गावनो दिखांखानानै भाइरेल जानो होननानै जाखायो बे जुदा बाथ्रा बियो बदनाम जानो लुगैदों भाइरेल जानो लुगैदों बियो बिनि पार्सनेल बाथ्रा नाथाय खायसे सुबुङा भाइरेल जानो गोसो गैयाबाबो भाइरेल जानायखौ नुनो मोनदों खायसेया मा खालामो बदनाम खालामनो थाखाय भाइरेल जायो स' मोनथाम रोखोमै भाइरेल जानो हागौ जोङो जानो लुबैनानै भाइरेल जानाय सोरबा खालामनो होनना खालामनाय आरो खायसेया मा खालामनो गोसो गैया बानायनो गोसो गैया थेवब्लाबो भाइरेल जानाय स' मोनथाम रोखोमनि भाइरेल जानो हायो स' बे जुगाव भाइरेल जायाबाबो नोंथाङा भाइरेल जानो हागौ स' फान्थाव स्रिनि भाइरेल जानायाथ' माने गुबुन मानसिफोरासो खालामनाय भाइरेल दा बिथांनि लाइफआव जाबायदि मोनसे थासारि फैदों बे थासारिखौ नुनानै गोबां बायदिसिना कमेन्ट्स लिरदों स' बिथांनि जि माने केरेक्टार बेनि सायाव दाग फोनांनो नागिरदों बिथाङा लिगेल एक्सन लानो नागिरदों स' लिगेल एक्सन लानायनिथ' राइट्स दं बिथाङा माने साननो गोनां बाथ्राया बेनो सोरखौबा बदनाम खालामनायनि सिगांनो 100 बार साननाया दरकार स' उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना गावबो भाइरेल दाजा आरो मालायखौबो भाइरेल खालामनायनि सिगां 100 बार सान स' बिखौ भाइरेल खालामनायनि उनाव बिखौथ' बिराद बदनाम खालामनो हागोन बिनि मान सन्मानखौ डेस्ट्रय खालामनो हागोन नाथाय बै सुबुङा जुदि रिएक्सन लायोबा नोंथांनि लाइफआव माबाफोर दाग नांगोन नामा मा पुलिसनि रेड सिगनेसारा नोंथांनि लाइफआव दाग नांगोन नामा बेखौबो साननो सोलों मानोना बै मुवाया नोंथांनि साख्रियाव बाख्रियाव फिउचाराव गोबां साइड इफेक्ट खालामनो हागौ स' बेखौबो साननांगौ स' भाइरेल खालामनाय गेदेर बाथ्रा नङा नाथाय खालामनायनि उनाव मा जागोन मानोना जों मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों दासिम जायफोर सुबुङा भाइरेल जादोंना जायफोर सुबुङा भाइरेल जादों बै भाइरेल खालामजानाय सुबुंफोरा एसेबां स्ट्रं पावारफुल नङैखौ जों बांसिन नुनो मोनदों दिनैसिम माने ओरैबायदि मानसिफोरखौ भाइरेल खालामाखै जाय मानसिफोरखौ खालामनानै लायोबा जायफोरा खालामदों भाइरेल बरबाद खालामदों बिनिबो लाइफआ उल्थाय बरबाद जाफिननो हागौ बैबायदि रिएक्सन होग्रा मानसिफोरखौ दिनैसिम रावखौ भाइरेल खालामनो हाद्रायाखै जायनि जाउनाव माने खारग'बाय थादों आरो नाथाय दिना फैगासिनो दङ स' जियानो जाया मानो फान्थावस्रिया मा खालामदों चिकेन जादोंना माटन जादोंना मा जादों गोरोन्थि खालामदोंना ना खालामाखै बेखौबो जों मिथिला नालाय जेबो बुंला बेवहायथ' आं बुंखाया जेबो बुंनो गोनां गैखाया जे बिथाङा गोरोन्थि खालामदों खालामा बेखौ बुंनो हानाय मोन्थाय गैखाया बुंखायाबो नाथाय बे बाथ्राया सैथो भाइरेल जायफोरा खालामदों बियो बांसिन गेदेर गोरोन्थि होननानै आं बुंगोन बांसिन गेदेर गोरोन्थि जादों होनना बुंगोन जानो हागौ बिथांनिबो गोरोन्थि जानो हागौ नाथाय गोरोन्थियाथ' बिसोरनियाबो जादों खारन बेवहाय मोनसे जाथायखौ नुदों जुदि गोरोन्थि खालामदोंबाबो जेबो प्रुफ गैया कुछ भी प्रुफ नहीं जा प्रुफखौ होदों बेथ' प्रुफ नङा बेयो मिनथावनासो स' बिदिब्ला नोंथांमोना मिथिबाय बे जि भाइरेल ना फान्थावस्रिनि बे भाइरेला बुंनो थाङोबा फान्थावस्रिनि जेबो गोरोन्थिखौनो श' खालामनो हायाखै बेहाय स' भाइरेल खालामनायनि सिगां बिनि गोरोन्थि प्रुफखौथ' लाखिग्रोनो हानांगोन स' जेबो प्रुफखौनो होनो हानाय नङा दा बेवहाय स' बेयो माने ओरैबायदि जादों सिखाखौ बुथारनानै आखाइखौ मोनामना लानाय बेबायदि जाहैबाय आरो बाथ्राया आरो दा बाथ्राया जाहैबाय फान्थावस्रिनि एकाउन्टआव 2 लाख रां हाबफैदों होननानै मिथिनो मोनदों आरो बे 2 लाख रां हाबफैनायखौ मिथिनानै जोंनि इउटुब फेमिलिफोरा माने बर'नि जेसेबां इउटुबारफोर दं जानो हागौ शकिं गोमोहाबदों थ' 2 लाखथ' फैनो हाया जुदि मिलियन भिउ जानायबा जुदा बाथ्रामोन आरो बिबो बर' रावजों बानायनाय बर' इउटुबार बिनि एकाउन्टआव 2 लाख राङा बोरै फैनो हायो 60,000 50,000 40,000 भिउ जानायाव मास मोनसेयाव 2 लाख बोरै फैनो हागोन नाथाय आं मोनसे बाथ्राखौ बुंनो गोसो जादों इउटुबाव बयनिख्रुइ बांसिन रां खमसे खम मोननैसो कन्टेन्ट्स होयो जेरै एडुकेसनेल कन्टेन्ट्स होयो जेरै भिडिअ मेकिं कन्टेन्ट्स होयो जेरै हाउ टु मेक मानि अनलाइन बेबायदि कन्टेन्टफोराव बांसिन रां होयो बा बिनि अनगायैबो गोबां कन्टेन्ट्स दङ मोननैसो कन्टेन्ट्स दं नोंथांमोना स्क्रिनाव नुगोन बे कन्टेन्ट्सफोराव जोबोर रांखौ बुरजा होयो एडभार्टाइजखौ गोबां बुरजा होयो आरो बै एडभार्टाइज होग्रा कम्पानिफोरा माने रांखौ बुरजा होयो फान्थावस्रिनि जि कन्टेन्ट बे फान्थावस्रिनि कन्टेन्टआ एन्टारटेनमेन्टथ' नंगौ नाथाय बेयो मोनसे रोखोमनि मा मुभि टाइपनि फिल्म टाइपनि नङा होमबा बेयो मोनसे एन्टारटेननि मोनसे पार्ट स' आरो बिथांनि जि एन्टारटेनमेन्ट बेवहाय बिथांनि लेंगुवेजआ भइसआ बांद्राय इम्पर्टेन्ट नङा होननानै आं बुंगोन मानोना बिनि जि एक्टिं बे एक्टिंआ जाबाय वर्ल्ड वाइड नायजाथावना मोनसे कन्टेन्ट स' जानो हागौ आं सानो मा जादों बेखौथ' बुंनो हाया रियेल फेक्ट्सखौ बुंनो हाया जानो हागौ बेयो 2 लाखा माथो इउटुबनिफ्राय हाबदोंना हाबाखै बेयाव डाउटबो थानो हागौ नाथाय जुदि हाबदोंबा आं ओरै बुंगोन जोंनि इण्डियानि मानसिफोरा नायनायाव 60,000 50,000 नायनायजोंथ' 2 लाखा फैथावा बे बाथ्राया रोखा नाथाय बे भिउआ जुदि अस्ट्रेलिया बादि हादराव जुदि जादोंबा जुदि अस्ट्रेलिया बायदि हादराव जुदि 1000 मानसिया नायदोंबा जुदि इजराइल बायदि हादराव जुदि 1000 मानसिया नायदोंबा इंलेण्ड बायदि हादराव
फ्रान्स बायदि हादराव जायफोर हादराव CPM-आ जोबोर हाई, जायफोर हादराव RPM-आ जोबोर हाई, बैफोर हादराव जुदि भिउआ जादोंबा, इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका बायदि हादराव जुदि भिउआ जादोंबा, जोंनि इन्डियायावथ' CPM-आ बेसे, RPM-आ बेसे, जोबोर खम। CPM-आ बेसेबां जागोन जोंनि इन्डियायाव? $1.50 जानो हागौ, US डलार जानो हागौ, जोबोर खम। नाथाय अस्ट्रेलियायाव बेसेबां? 2023 अस्ट्रेलियायाव बेसेबां? खमसे खम $37 US डलार। स' बैबायदि हादराव जुदि भिउआ जादोंबा थारैनो 2 लाख नङा, बिनिख्रुइबो बारा फैनो हागौ। जाबायदि जायफोर सुबुंफोरा हिन्दीजों भिडिअ बानायो इउटिउबाव, बिथांमोनखौ वर्ल्ड वाइड नायो, खारन जोंनि इन्डियानि सुबुंफोरा गासै बुहुमनि गासै हादरावनो दं। स' बैफोर हादरावबो नायो। आरो खायसे कन्टेन्टफोरा ओरैबायदि जायो मा, बिसोरनि कन्टेन्टआ लेंगुवेजजों जेबो लोब्बा गैया, रावजों जेबो लोब्बा गैया, रावखौ बुजिनायनि गोनांथि गैया, माने एक्टिंआनो जोबोर अद्भुत, एक्टिंजोंनो माने माखासे इनफरमेसनखौ कमिउनिकेसनखौ जों मोननो हायो। स' फान्थावस्रिनियाबो बेबायदि, बेनिखायनो जानो हागौ गोबां भिउ जादों खोमा। थ' जियानो जाया मानो आं बेवहाय फान्थावस्रिखौ बाख्नायनायनि बाथ्रा बुङाखै, नाथाय बे बाथ्रा बुंनो नागिरदों जे 2 लाख बोरै फैखो। स' 2 लाख फैनाया इन्डियायाव जानाय भिउनि थाखाय नङाबो जानो हागौ, स' गुबुन गुबुन हादराव जानाय भिउनि थाखायबो जानो हागौ। बेयो माने बेबायदि जानो हागौ आरो बिनि बादै जुदि स्पन्सरशिप खालामदोंबा बे जुदा बाथ्रा। नाथाय स्पन्सरशिपखौ खालामदोंना खालामा आं मिथिया। स' गोबां रोखोमनि जानो हागौ बिनि रां फैनाया। नाथाय भाइरेलनि बिथिङाव आं बेखौनो फिन बुंफिनगोन, जोङो भाइरेल जानो नाजानाङा आरो गुबुनखौबो भाइरेल खालामनो नाजानाङा। नाथाय बिथाङा सिमान जादोंबाबो आं बेखौ एसेबां गिदिर गोरोन्थि होननानै सानाखै। जोंनि मानसिफ्रा मा भाइरेल खालामनो मोनबा जोबोर मोजां मोनो, माने जायखिजाया समावनो जायखौबो भाइरेल खालामनो हागौ। स' उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, जायफ्रा बुजिस'आ 15-16 बोसोरनि, नोंथांमोना जायखिजाया समावनो भाइरेल जानो हागौ। हुसियार, फट' दिखांनानै बायदिसिना फट' दिखांनानै मबाइलावबो दोनबाय थानायाबो खैफोद, आरो फेसबुकआव आपल'ड होनायाबो खैफोद, इन्स्टाग्रामाव आपल'ड होनायाबो खैफोद, बायदिसिना बडि लेंगुवेजनि भिडिअ बानायनानै आपल'ड होनाया नोंथांनि थाखाय आरोबाव खैफोदबाव। मानोना नोंथांनि खर'याव गुबुननि बडि जरायना होनो हायो, नोंथांनि गुस्थिखौ लिपसिं खालामनो हायो, नोंथांनि मोखांखौ सोलायनानै गुबुननि मोखां होनानै माने नोंथांखौ बायदिसिना खालामनो हागौ, बा नोंथांनि मोखांखौ लानानैनो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै नोंथांनि मोखांजोंनो, नोंथांनि खुगाजोंनो बाथ्रा बुंनो हायो। स' जायखिजाया खालामनो हागौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै जिखुनु भाइरेल खालामनो हायो आथिखालाव, जिखुनु। बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय, भाइरेला जायखिजाया समावनो जानो हायो, फान्थावस्रिल' नङा, सोरबा बंफांस्रियाबो जानो हागौ। थेंक इउ।